जोंहा मोनसे बिबान दङ हिसाबै दिनै बे थामथि गोरोबथायाव मा मोनखो मा मोनाखै आरो मानो बे गोरोबथाखौ जोङो खालामनो गोनां जाखो दिनै बेखौ बुंनो थाखाय जों बेवहाय गिबियावनो आङो हाबाफारियाव बाहागो लानो हानाय गोलाव सम बड'लेण्ड सोमावसारनायाव बाहागो लाबोनाय हाथियार लानानै सोमावसारनाय मेंनो गैयै सासे दैदेनगिरि जोहोलाव मानगोनां बिथां गबिन्द बसुमतारी बिथांजों लोगोसे एनडिपि प्रग्रेसिभनि दैदेनगिरि बिथांमोन बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय जयन्ट एक्सन कमिटिनि चिफ कनभेनर राकेश बर' बिथां बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय बारग' रायजो सभानि एमपि लोगोसे इउपिपिएलनि आफादगिरि समदरा ब्रह्म बिथां बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि आथिखालनि एमसिएलए रेंगोरा नार्जारी बिथां बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि बिथांमोन আজির এই সভাত উপস্থিত হব পারা বড় বিভিন্ন জাতীয় সংগঠনের লগতে ইয়াত উপস্থিত হওয়া আমার গোর্খা মাইনরিটি বেঙ্গলি মডালি রাভা আর বিভিন্ন কমিউনিটিরা উপস্থিত হব পারা শ্রদ্ধার নেতৃবৃন্দ এই সময়ত মই নিখিল বড় ছাত্র সন্থাৰ তৰফৰ পৰা বড় সংগ্ৰামী মঞ্চৰ তৰফৰ পৰা আজি ইয়াত উপস্থিত হৈ পেলাই আমাক সম্বৰ্ধনা দিয়াৰ লগতে আমি যি কামটো কৰিছোঁ এই কামটো স্বীকৃতি দিয়াৰ কাৰণে মই প্ৰথমতে আপোনালোকক ধন্যবাদ জনাইছোঁ। আমাৰ গোটাं ৰাইজोफोर गिबियावनो आङो दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोरगोआरि जिउ सोलेरनि खाथियाव आंनि खुलुमनायखौ बावहरदों आरो लोगोसे अबंलावनि खाथियाव आरज गाबदों बिथाङा सोरगोआव अराय आलो गोजोनै थानो हायो। नैथियाव बड'लेण्ड सोमावसारनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि एनडिपिनि बिएलटिनि बे गासैबो सोमावसारनायाव अबथिरा जिउ गारनांनाय जोंनि जोहोलावजो बिथांमोननि बे खास्रि बिस्रि बुथारजानाय बिथांमोननि सोरगोआरि जिउ सोलेरनि खाथियावबो आंनि खुलुमनाय सिबिनायखौ आङो बे समाव बावहरदों। मानगोनां रायजोफोर दिनै नोंथांमोना जोंनो आर'नाइ गानहोदों नाथाय बे आर'नाइखौ जोङो नोंथांमोननोसो गानहोनांगौ। मानोना मोनसे सोमावसारनाय मोनसे जारिमिनारि जि जिउ बियो सोरबा दैदेनगिरि नङा, बियो रायजो राजासो। रायजो राजायासो सोमावसारनायनि जिउ
मबाइल खुलिनानै नायनायाव सासे राजबंशी सेंग्राया मैया WhatsAppआव आपल'ड खालामनाय मोनसे निउज आंनो सोरबा हरदों। बिथाङा बिखा गावनाय बायदियै मबाइलाव गावसिनि रावजों बुंदों बर' हारिखौ आङो सेलुट खालामो होननानै आरो गावनि हारिखौ बियो बुंदों जे आंनि हारिखौ नुनानै आङो जोबोद दुखु मोनबाय होननानै बिथाङा बुंदों। बिथांमोना जोंनि सुक्तिया दा जाथों होननानै एकता दा जाथों होननानै बन्द होदोंमोन, नाथाय बे बन्द होनायाव बिथांमोननि मानसिफ्रा रावबो बाहागो लायाखैनो। बिथाङा आरो बुंबावदों बे सुक्तिया जोंनि हारिनि थाखाय बिथांमोननि हारिनि थाखाय गोबां खहा लाबोगोन, गोबां बायदिसिना जेंना लाबोगोन। बेबायदि बुंसेयावबो बिथांमोननि मानसिफ्रा रावबो हाबाफारियाव बाहागो लायाखै होननानै बिथाङा दुखु खालामदों। दा मानगोनां रायजोफोर, दिनै बर' हारिखौ बिथांमोना नङा, आलफानि जाय CMC फरेस्ट गुरुआ बिथाङाबो मैया टिभिआव साबायखर बावदों। दिनै बर' हारिखौ सारा इन्डियानि मानसिफ्रानो दिनै बाख्नायदों, सारा आसामनि मानसिफ्रानो दिनै बर' हारिखौ बाख्नायदों आरो बे बाख्नायजानायनि गुदियाव दङ नोंथांमोन बर' आइ आफा रायजो राजाया। दा बेनिखायनो रायजोफोर, आं नोंथांमोनखौ दिनै गिबियावनो मोनसे बाथ्रा खावलायनानै बुंनो सानदों। मानसिसो बयनिबो गोसोआ सोलाय सोल' जायो। जोंनिया बयनिबोख्रुइबो गिनांगौआ जाबाय जोंनि गोसोआ सोलाय सोल' जानो नाङा। बड'फाया बिनिखायनो बुंलांदों, आं थैनोसैयाव आंहा मोनसेल' दुखु थागोन आरो बिथांनि दुखुआ मा? गाव थैनायजों गावनि सानस्रियाबो थैफालाङोब्ला बेवहायसो बिथाङा सुखुहायै दुखु थागोन होनदों। बिथांनि सानस्रिया मा? बुहुमनि बर'फ्रा गेरेमसा हारि जानांगोन। बुहुमाव बर' हारिया हायाव, दैयाव, अख्राङाव, हाजोआव जेराव था साफ्रोमबो बर' फिसाया गेरेमसा जानांगोन, जौगासार जानांगोन। जोंनि राव, थुनलाइ, हारिमुवा अरायसम मुलुगाव थांनानै थानांगोन। बे खोथाखौ बिथाङा बुंलांदों। दिनै मोनायाव सागान होनायनि उनाव सोरबा उन्दै उन्दै गथ'फ्रा WhatsAppआव लिरदों, बड'फाया बेबायदि सुक्तिखौ लुबैयाखैमोन, बड'फाया बेबायदि सुक्तिखौ लुबैयाखैमोन। दिनै बड'फानि सिमां बेखौ मोगथां महर होनो थाखायनो BAC सुक्ति जादों, बेखौ मोगथां महर होनो थाखायनो BTC सुक्ति जादों आरो बेखौ मोगथां महर होनो दिनै BTR नि सुक्ति जादों। बे मोगथां महर होनायनि लामायाव मानगोनां रायजोफोर, दिनै रंजानायनि सान, नाथाय बे रंजानायनि सानावबो आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों। बड'लेण्डआ बहा थायो रायजोफोर? बड'लेण्डआ मानसिनि सालाय बिजियावल' थाबा जानाय नङा, बियो बिथिङाव थानांगोन। जाय मानसिफ्रा दिनै बड'लेण्डखौ जौजों मिलायनानै लोङो, बड'लेण्डखौ जुवाजों मिलायनानै बिथांमोना फैसा खामायनो नागिरो, बै मानसिफ्रा जोंनो बुंदों जे बिथांमोना बड'लेण्डखौ गारबाय होननानै। जों नोंथांमोन बायदि बड'लेण्डखौ जौजों लगायनानै लोङा। जों नोंथांमोन बायदि बड'लेण्डखौ जुवाजों लगायनानै जोङो फैसा खामाया। जोङो बड'लेण्डखौ गोरबोआव सोनानै लादों। ओंखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव थांनाय गोलाव समाव बुंलांदों आरो दिनैबो जोंनि थामथि जि सोमावसारनाय, बे बड'लेण्ड सोमावसारनाया नैबे काजलगावआवनो जागायदोंमोन 2010 मायथाइयाव। जोंनि गिबि सोमावसारनाया बासबारिनिफ्राय जागायदों बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायाव। NDBनि सोमावसारनाया जागायदों उदालगुरिनिफ्राय। नैथि सोमावसारनाया जागायदों, नाथाय दिनै थामथि सोमावसारनायखौ दुलाराय बर' फरायसा आफाद नैबे काजलगाव फोथारनिफ्राय जों जागायदोंमोन। आरो बेनिखायनो जों बुंदों जों गिबियावनो थांगोन, बे काजलगाव फोथाराव थांगोन। बे काजलगावनि फोथाराबो जारिमिनारि फोथार रायजोफोर। बिनिफ्रायनो जों जागायजेनदोंमोन। बै समाव जोंनि बिदा फंबायनि गेजेराव बुथारलायनाय, गावलायलायनाय, मोखांजों मोखां नायलायनो हायै, नेरलायलायनाय, बैबायदि समाव जोंनि दैदेनगिरिफ्रा बयबो सानदोंमोन बे सोमावसारनायखौ लाबोफिननाया मोजां जागोन ना जाया। नाथाय जोङो माखासेया साननानै लादों जे सोमावसारनायखौ जुदि लाबोनो हायाब्ला हारियाव खौसे फैनाय नङा, हारियाव सोलायनाय फैनाय नङा, हारियाव थांना थानायनि साहस फैनाय नङा, हारिया दावगालांनायनि लामा नुनाय नङा। ओंखायनो 2010 मायथाइयाव BTC जाखांनायनि उनाव जेरैखि जाया जानजि खाफ्रानानै साब्रैसो मानसिजोंबाबो जोङो थांखि लाफिनदोंमोन। मानोना बड'फाया बुंलांदों इउनिटि थ्रु स्ट्रागल।
सोमावसारबासो जोंहा खौसे फैयो जांख्रिखांनायजोंसो खौसे फैयो हाबा मावनायजोंसो खौसे फैयो आरो बेबायदिनो बर' हारियाव खौसेया फैदों दिनै रायजोफोर बे सुक्तिया जागोन जाया बेसेबांबा मोनसे गाज्रि थासारियाव दङमोन गिबि खोथाया जाहैबाय जोंनि हाथियार लाग्रा आफादफोरनि गेजेराव गावस्रा गावस्रि बेखौ नुनानै सुथुरफ्रा गोबां खाबु लाबाय गोरोबलायनो जाहाथे हाया रायलायलायनो जाहाथे हाया रायलायलायोबा बिसोर गोख्रों जागोन गोरोबलायोबा गोख्रों जागोन रायलायलायनो हायै मोनसे थासारि खालामबाय नाथाय बे थासारिखौ नुनानै दिनैनिफ्राय 2 बोसोर सिगाङाव जों थांखि लाबाय जे जेरैखि जाया सोरनिबा आथिं हमनानैबाबो सोरखौबा खुलुमनानैबाबो गाखोनानै बिख'नानैबाबो खेबसेनि थाखाय मोनसे गोरोबथा खालामनाया जोबोद गोनां जाबाय नङाबा बिदा फंबायनि गेजेरावनो गाबोन सोरबा बुलाय होगोन गावलायफिनगोन दा बिनि थाखायनो भारत सरकारनि गोबां एजेन्सिफोरजों रायलायै नैबे थासारिया जोंहा फैदों दिनै जों साबायखर बावनांगोन बे थासारिखौ बुजिनानै बिथां सावरायना मोना म्यानमारनिफ्राय फैदों दिनै जोङो साबायखर बावनांगोन रन्जन दैमारि बिथाङाबो हाखु दाखुबाबो बिथांखौ बरनना लानानै सागान होनाय मोनसे थासारि जादों नाथाय बिथाङाबो सागान होनानै दिनै बेखौ मोगथां महर होबाय जोङो दुलाराय बर' फरायसाफोर एनडिबि प्रग्रेसिभ जोङो मोनसे हाथियार लाग्रा संगठन आरो मोनसेया जाबाय गणतान्त्रिक संगठनब्लाबो कुनु सिमा दोनालासे बिदा फंबाय ज' फैनानै जों खामानि मावबोदों दिनै बर'नि आफादफ्रा गासैबो बेयाव नोंथांमोना बाहागो लाबोदों दा मानगोनां रायजोफोर गुबुन हारिफ्रा मानो मानिदों दिनै 20 बोसोर बारबाय एनएससिआ दाबो एकर्ड खालामनो हायाखै बिसोरनि गेजेराव गोरोबलायनायखौ लाबोनो हायाखै बिथांमोनाबो दिनै सावरायदों आंनो गोबां नागा मानसिफ्राबो मेसेज हरदों बोरै मावखो नोंथांजों जों रायलायनो लुबैयो नागालेण्डआव फै नोंथांजों रायलायगोन जों थांनानै रायलायहैगोन बोरै बे सुक्तिया जाखो जों मानो खालामनो हायाखै सुक्तिखौ बिथांमोना दिनै रायलायदों आरो जोङो ओरैबायदि दुखुनांथाव दाख्लै बावै दिल्लीयाव बेसेबांबा गोबाव थाहैदों नाथाय सासेया सासेजों रायलायनो हानायनि परिबेस जोंनो सरकारा होआखै थेवबो बे सुक्तिखौ जों खालामनानै फैबाय आरो दिनै बन्द होग्राफ्रा नायबाय थाबाय बायेर सावग्राफ्रा नायबाय थाबाय जोंनि हेंथा बुंग्राफ्रा नायबाय थाबाय रावबो जेबो खालामनो हायाखै जोङो सुक्ति होबाय आरो दिनै फैबाय बेवहाय जोङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव गसंफैबाय दा मानगोनां रायजोफोर बेनिखायनो जोंनो मा नांगौ गोसोआव जोंनो आत्मबिश्वास नांगौ गावनि सायाव फोथायनाय लानांगोन हारिनि सायाव फोथायनाय लानांगोन जोङो बर' फिसा बर' बिमा बिफा बिब' बिनानाव फंबाय बिदा जोंहा साफ्रोमनि सायावबो बिश्वास दङ बेनिखायनो बे सोमावसारनायखौ जोङो जेरैखि जाया लांबाय थानो हागोन दा नोंखायनो रायजोफोर सोरबाया बुंनाय बायदि आलादा रायजोखौ गारबाय उमुखखौ गारबाय आलादा रायजोआ बिखायाव दङ जोंनि बिखायाव हाबनानै दङ बड'लेण्ड सोदोबा आरो बे बड'लेण्डआ मा बे हा दखल सोदोब आं नोंथांमोनखौ हाजोंल' बड'लेण्डखौ सुनो नाङा बड'लेण्डआ मा बड'लेण्डआ बर' हारि थांना थानायनि जिउ रेखा बे सोदोबजोंसो बर' हारिया थांनानै थायो ओंखायनो मोनसे समाव बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल मोनसे समाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल आरो दिनै बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन जोङो बे बड'लेण्ड सोदोबजोंसो बर' हारिया थांनानै थानो हागोन मालाया जि बिमा मानो दा नंखायनो रायजोफोर आं नैबे समाव जों मा मोनखो मा मोना बिनि गोलाव गासैखौबो बुंफोरनानै होनो नागिराखै दिनै सासे बड'फानि समाव मोनसे जिल्लायाव दैदेनगिरि जानाय सासे दैदेनगिरिया आं फैबाय थानायाव फनाव बिथाङा गाबहरदों जे फंबाय दिनै आङो नोंखौ ओरैबायदि माने गोसोखांदों आं नोंनि खाथियाव थांनो हायाखै जिफोर जिनिसखौ जों बिदोंमोन गोदो 33 बोसोर सिगाङाव सेन्ट्रेल इउनिभार्सिटि दिनै बड'फानि मुङावनो जोङो सेन्ट्रेल इउनिभार्सिटि लाबोनो हाबाय जोङो दिनै चिरां जिल्लायाव रौमारियाव जोङो एम्स बिदोंमोन बेसेबांबा नांलायबाय जोङो सरकारजों मोनसे स्टेटआव मोननै एम्स होनो हाया होननानै बिथांमोना बुंबाय जे एम्सआ मोननै होनो हाया गोबां इन्डियानि स्टेटफ्राव एम्स गैया जों बुंबाय एम्स होनो हायाबा जोङो नेरिम्स होनो हायो नर्थ इस्ट रिजनेल इन्स्टिट्युट अफ मेडिकेल साइन्स दिनै बिथांमोना रौमारियाव मेडिकेल साइन्स गायसननांगोन दिनै जोंनि गेजेराव स्पर्ट्स इउनिभार्सिटि बिथांमोना गायसननांगोन नेशनेल इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजि गायसननांगोन रेलनि थाखाय कच फेक्टरि गायसननांगोन गोबां हाबाफारिफोरखौ बिथाङा मावनानै होनांगोन बे सुक्तिनि गेजेरजों जोंनि सिमाया खोलाहाबो बारायनांगोन सानजाहाबो बारायनांगोन गोबाङानो सोंदों जोंहा सनितपुर जिल्ला बिश्वनाथ जिल्ला बायदिसिनाफ्रा मा जागोन
जोङो बेवहाय स्पष्ट बेवहाय जोङो लिरनानै लादों नाथाय बिदि होननानै गुबुन हारिखौ जोङो सिगिनो गुबुन हारिनि थाखाय माबा मोनसे हेंथा मावनो थाखाय नङा रायजोफोर जोङो गावनि थाखायसो सानदों दिनै आसामनि थासारिया मोजां नङा भारत सरकाराबो सानदों आसाम सरकाराबो सानदों माबा मोनसे मावनो थांनानै माबा दावराव दावसि जागोन नामा जोंबो बिथांमोनखौ बुजिदों आरो बिथांमोननो सम होदों जों समखौ बिनिखायनो होदों जोंहा बिश्वास दङ गाबोन जोंनि साननाय हनायखौ मावाबा एक सेकेन्डआवनो जों राजा लामायाव ओंखारफिननो हायो बिनि थाखाय जोङो बिथांमोननिखौ जों सम होदों मैया सावरायखांनानै सागान होखांनानै आसाम हाउसआव जोंखौ साहा लोंनो लिंदों मिटिं खालामदों आसामनि चिफ मिनिस्टारा बेवहाय मिटिं खालामखांना थांनायनि उनाव आं हारसिंनो गोजौआव थांना लोगो हमनानै सोंफैदों